मा सामांनि बरक सोङो तागनियो एडिसि इलेक्शनले तानि तिप्रा मोथानो सापर्ट खायनाय आसक्ति करप्शन गोबां नेतारो करप्शन खायसासो चालाय दंलायबो तांगले तिप्रा मोथानोले सापर्ट खायनाय होनै बाक्सा बुक्सु मा सामांनि बरक रक क्वेश्चन खायबो के बरकनो मा सावो बरकनो हायनो हाय क्वेश्चन मा सोंफियो तांगै सापर्ट खाया दंनाय बुबा गोराबा तिप्रा मोथानो तानि एडिसि इलेक्शन नायदि करप्शन नायखांखोबो रमदि 100 टाका रां दं 100 टाका रां बिसिंबो ताबो स्टेटनि याफो 98 98 टाका रां दङो ताबो एडिसि हाफांनियो 2 रुपीस बा 2 टाका रां दङो रमदि नो दल कनै दङो निनि ओरो खने 2 टाका दङो 2 रुपीस दङो तेनिनि दल खने 98 रुपीस दङो नों सबाबो ओरो जागावो गोबां खरस खायमानाय सोबा गोनांखौ 2 रुपीस नों तै तंनाय गोनांखौ बानिनि दल 98 रुपीस तै तंनाय बद गोनांखौ जानायनि थाखाय बहायनो जानायनोबो सोबा सामाखौना 2 रुपीस नों ता सायमानैबा 98 रुपीस गोबां मन सायमान डेभलपमेन्टनि थाखायबो डेभलपमेन्ट 2 रुपीस बाय तमा खायमानैबा 98 रुपीस बाय गोबां मन डेभलपमेन्ट खायमान फियाबा 98 रुपीस जे तै तंनाय तमा डेभलपमेन्ट खायखौ सिन्तिप्रा सानि बां आसु बसर बसर फायबाय थाङो दिनै हायो सिनि बुरा बल तै से फालमा साइ दङो तै गोरै सिनि जिराय इचाका तै से फालै बबायसि सारबाय बहगनि बाङै दंमा दंसि स्कुल थांनि जराव तानि 98 रुपीस तैले जिनि ओर जागाव तै कारेन्ट आसु अमा हाय जे बेसिक रयाङै दं ताङै रयाङै तो 98 रुपीस तैले तानि रयाङै दं थुंपर चाइदे पा नायने दि बिल्डिं कट हानि बां ngै दंमै मोन जों काम खनो नगै दं फियाबा 2 रुपीस तैनायनोसि उंगलि खाय सङै दं ताङै डेभलपमेन्ट खे आसु करप्शन चाव होनैनो 2 रुपीस बायसि बुसुक्तै डेभलपमेन्ट खायनाय एना नारि तिने हायो एडिसि बिसियो डेभलपमेन्ट खायनि थांखनो जुनालनि सिमिङो तिने हायो जागाव कताल नों नुगै दंना साब जुनाल सनाजा मनिरो जुनाल सनाजा मनिरो के साब जुनाल सनाजा गै दंमनि जों नुगैसि दङ 2 रुपीस रां बायसि हाके खायसि ngै दङ गिबोनो जों हायनो हाय ताबो 5 इयार्स बिल्डिं सनाबाय सिस्टेम सनाय दङ सिस्टेम सनाबाय ताबो ते 5 इयार्स खनो पुरा न 2 रुपीस बायफोनो जे मानसा डेभलपमेन्ट जों नुनाय ते कायसारि जन नाय फैदि ताङैले 98 रुपीस तै दंनाय न सापर्ट खाया जदि बर फाइला हांखेनो नों रिसेन्टलि बरनि मेनिफेस्टो नुगै दंखाना सिनि त्रिपुरा ट्राइबेल अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल नसि बुमुं चेन्ज खायि थांसिनाय त्रिपुरा अटोनोमास टेरिटरि काउन्सिल खायरनाय होनैनो बुमुं चेन्ज खायसां तमा त्रिपुरा जों सिने मुं त्रिपुरा साफानो ओङाने बा त्रिपुरा हाइस स्टेट बुमुं आरो त्रिपुरा तमा त्रिपुरा लेन्ड फानो ओंदि फियाबा त्रिपुरा ते नायदि जागा ओसि नगर पन्चायत बिसो सनावने प्लेनिं ngै दं नों कामखौनो सायमोनो तिनि हायो बिसा मनज सना जाहा बसकां साला गन्डासरा करब जम्पै जला रंतराय बेलि सना जागानि दिगि थाङै दंगो को उमानि सिनायसिनि एडिसि हा सिनि रिजार्वेशन सि गोमावानि दिगि थाङै दं ताङै सापर्ट खायनाय ताङै सिनि हा न सक सावैले ताङै ओर जागाव आं सापर्ट खायबाय दंनाय नोंनो सारि ताङै नों सापर्ट खाय ताङै आंनो सापर्ट खायने आंनो खायमेया हायसि आनि नक नसि सक जागोन थां दङो बनला आं नक सक फायनो पेट्रोल लइले हक सक फायदिनो तानि मासि सिया फायरनाय आंला के या फामाया आं बन बाक सेफ खायमने सेकुर खायमने बसि चिन्ताङो आनि नक नला आं पेट्रोल लइले हक या फायले सौदिं या फायरमाया ते कायसारि जन ताङैनो जों तिप्रा मोथानो सापर्ट खायना ताबक 2026 नि ते एडिसि इलेक्शन रो तिप्रा मोथानो फायनाय बत 100% सरकार बो फाय हामाने न बस कांगो बिसि इलेक्शन ना 2028 खनो सिनि जे एकर्ड साइन रोमानि तंमानि बो बेलायने फैक्टर ङ इम्प्लिमेन्ट मा खायने ताङै खनो तिप्रा मोथानो याकाव याफरो केबो सरकार चाइमे यांनाय सिनि एकर्ड आफरखनि इम्प्लिमेन्ट अंनाय मोस्ट इम्पोर्टेन्ट जों आसु गदुंमा सयजुग फायबो सयजुग टेक्स सयजुग जों डिसिसन नानि नाङै दङ जों किसा मासा सिकन सामुं फासे जों मानान थांखेनो सेराब सामानायसिं अमल पुरानो सल्युशनस थाङै दं जों ते बोसोबा 26
te kisa na singkene जों support खायथांखौनो बबा गोनां support खायथां माने जों जोंनि एकर्ड इमप्लिमेन्ट थानाय आफ्रो बेलायनो फेक्टर नाय तानियाव जदि नों टिप्रा सांगै नों टिप्रा सानि बाङै वान सावगै नोंनि रियाक्सनो राइट जागाव नों कायनि काय हाबा कायनि रोंहां खेनो 2028 बेलाय फेक्टर नाय जोंनि सल्युशन फायनाय हानिबो उमानैनो बुजिवैनो याप्रे सेनो नांगौ बुजियांखौनो बुजिदि बुजियानो शिरनि बाङै शेयार खायदि जत टिप्रा सानो जों मा शिरनाय तानि हमले ता 2026 नि एडिसि इलेक्शन बेलायनो इम्पोर्टेन्ट हानि बाङैनो मा शिरनाय सो हामबाय लाभ यू